जों मिथिगौ, नै साननैसोनि गेजेराव मोनसे खोब माने भाइरेल ट्रेन्डिं जागासिनो। बेनो जादों बड'लेण्ड रादाबनि 7 एडिटर मैखोम बसुमतारी। बे मैखोम बसुमतारीनि सायाव आङो बिथांखौ माने जोंनि बड'लेण्ड रादाबनिफ्राय मोनसे थिरांथा खालामनाय जादों, जायनिखि जोंहा बड'लेण्ड रादाबा मोनसे संबिजिर दंखायो आरो संबिजिरनि हेंथा मावोब्ला बे संबिजिरनि बायदियै साजा मोननांगोन। बे मैखोम बसुमतारील' नङा, मालाबा आंबो जानो हानाय बा मालाबा सोरबाबो जानो हानाय। बे संबिजिरखौ मान होनानैनो जों दिनै बड'लेण्ड रादाबनि 7 एडिटर गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारीखौ जोंनि बड'लेण्ड रादाब न'खरनिफ्राय बिबाननिफ्राय आरो बड'लेण्ड रादाब न'खरनिफ्राय एरख'नाय जाबाय होननानै जों फोसावो। जोंनियाव लिरनानै दोनदों, बिथांनोबो जोङो फोसावहरगोन। गासै रायजो राजाफोरा मोनथिखागौ जे बिथांखौ दिनैनि तारिखआव मानो बेफोरबायदि डिसिसन लानाय जाखो। बेखौ आं गोलावै बुङाबाबो जायो, थेवबो नैबेयाव थानायखौ आङो रायजो राजाफोरनि गेजेराव आङो फरायथिनो सानदों। बड'लेण्ड रादाब चेनेलनिफ्राय फोसावनाय जायोदि, बड'लेण्ड रादाबनि संबिजिरनि नेमखान्थि बायदियै बड'लेण्ड रादाबनि नेमखान्थिनि बारगा मावोब्ला संबिजिरनि नेमखान्थि बायदियै साजा मोननांगोन। संबिजिरखौ मान होनानै बड'लेण्ड रादाबनि गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारी बिथांखौ संबिजिरनि बारगा मावनायनि थाखाय बिबाननिफ्राय आरो बड'लेण्ड रादाबनिफ्राय एरख'नाय जाबाय। गोजोन्थों। एमबि मैखोम, गाहाय सामलायगिरि, बड'लेण्ड रादाब। आं बे बड'लेण्ड रादाबनिनो सासे मेनेजिं डाइरेक्टर। बे हिसाबै आं बिथांखौ संबिजिरनि नेमखान्थि बायदियै जोंनि न'खरनिफ्राय बा बड'लेण्ड रादाब चेनेलनिफ्राय बिथांखौ एरख'नाय जाबाय होननानै फोसावबाय। गोजोन्थों। रायजो राजा, नोंथांमोना जेबो गोनो गोथो साननो नाङा बड'लेण्ड रादाबनि सायाव। सिगां रायजो राजाफोरनि गेजेराव जों जेरैबायदि खौरां फोसावदोंमोन, थिग बेबायदिनो उनफोराव जों गासैनिबो समान नोजोर होनानै जोङो रादाबखौ फोसावलांबाय थागोन। जों नैबे खोथाखौ आरोबाव क्लियार खालामनो लुबैदों जे जोंनि बड'लेण्ड रादाबा सोरबा राजखान्थि दोलोजों खुनु लोब्बा गैया। जोङो जोंनि ओनसोलाव जेसेबांनोखि राजखान्थि दोलो दङ, बिथांमोनजोंनो जोङो समानै खामानि मावलांगोन। जेरैबायदि बिथांमोना समाजनि खामानि मावो, जोंबो बेफोरबायदिनो समाजनि खामानि मावनो थाखायनो ओंखारबोदों रादाब बिजोंनि गेजेरजों। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन जेबो गोनो गोथो सानालासिनो जोंनि बड'लेण्ड रादाबखौ सिगांफोरै जेरै अनसायदोंमोन, थिग बेफोरबायदिनो अनसायफिनगोनखौ आङो मिजिंथिहरबाय। जोंहा संबिजिर दंखायो, बे संबिजिर बायदियैनो बिथांखौ जों एरख'नाय जादों। आरो बेयाव एरख'खांनायनि उनाव संबिजिराव खुनु लिरनाय गैया। जोंनि संबिजिराव सासे मानसिखौ एरख'खांनायनि उनाव फिन आरो लाफिननायनि।